हेल' लोगोफोर बयखौबो गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ बिटिसि सरकारा आइजो माहारिखौ दानाय लुनायाव दावगाहोनायनि नोजोरजों बाक्सा जिल्लानि ककलाबारि बियाबनि सिङाव थानाय गेरुवा बिटिसिआव बिटिआरनि मानगोनां एम धनन्जय बसुमतारी, रनजित बसुमतारी आरो एमसिएलए मन्टु बर' बिथांमोना कमन फेसिलिटि सेन्टारनि फाउन्डेसन स्टोनखौ गायसननाय जायो। बर'नि मुंदांखा फावखुंगुर सुखबीर कार्जि आरो लिंसार बसुमतारीया बर' सावथुन मुलुगनि गावसोरनि नंगुबै सैथो थासारिखौ फेस्ला रावजों फोरमायदों। बिथांमोननि बे भिडिअ'आ समाजारि बिजोङाव भाइरेल जादों। रायजोफोर बड'लेण्डनि सुपारस्टारनो बेबायदि 1.5 करोड़ गाहामनि गारियानो गंनै गाहाम थानांगौ एक्टरफोरना। गैया सानैनोबो i10 गंसे फाइनेन्सआव लानाय। आला जागोनलै एक्टरफोरनि लाइफ। लिंसारनि गोजौलाय सोर दं दा बड'लेण्डआव एक्टर? गारिया मा लिंसार ना होनोबा i10, सुबिर ना मा होनबा i10 फाइनेन्सआव मान्थलि 250,000 हरनांगौ। खस्थ' आंनाथ' दाबो जोबाखै। बिटिआरआव सानै जिहादि हमदों। तामुलपुराव माद्रासा बिजोङाव फोरोंगिरि मावगासिनोमोन सानै जिहादिया, जायखौ नोंथांमोना फट'आव नुगासिनो। बिसोर सानैया माद्रासा बिजोङाव फोरोंगिरि मावना जिहादिजों लोब्बा थानाय खामानि मावगासिनोमोन। लोगोसे AQIS हानजानिबो सोद्रोमा होनना मिथिनो मोनो। तामुलपुर पुलिसआ बिसोर सानै जिहादिखौ एरेस्ट खालामो। पुलिसजों हमजानाय जिहादि सानैखौ जाकिबुल आली आरो सामेग आली होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर पुलिसनि बे जाफुंसारनायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया टुइटारनि जोहै टुइट खालामना साबायखर बावहरदों। क'क्राझाराव बर' माहारियारि फरायसा आफाद बनस'आ ममबाति फोजोंदों। आनन्दराम बर' एकाडेमिनि फरायसा कृष्ण कुमार बसुमतारीनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों बनस'आ ममबाति सावदों। कृष्ण कुमार बसुमतारीखौ इनाय दुथां सुबुंफ्रा बुथारनायखौ हमना दायनिगिरिफोरखौ आयेन बायदि गोख्रों साजा होनो बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनआ गोख्रों दाबि दैखांदों। नोंथांमोना देहा सोलेराव गोबां रोखोमनि सानाय सुनाय, जिन मोननाय, साइनास पेरालाइसिस, खर' सानाय, आथिं आखाइ सिं फेन्दा मोदोम मिजौनाय सानाय जेंनाजों भुगिना दङ नामा? दङब्ला नोंथांमोननि थाखाय गाहाम खौरां। बेफोरबायदि देहा सोलेरनि सानाय सुनाय जेंना जेंसिखौ फाहामथाय होनो थाखाय चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फाहामथाय लाफैनो हागोन, जेराव गोबां बेरामिफ्रा डाक्टर अजाजों फाहामथाय लाना रोजा रां गारसेयावबो नांगौ बायदि मोजां फिथाइ मोनाखै। नाथाय बे सेन्टाराव फैना खम खरसायावनो गोबां मोजां फिथाइ मोननायखौ बेरामि सुबुंफ्रा गावसोरनो फोरमायथि होदों। बे आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव बेंगालर आयुर्वेदिक हस्पिटाल आरो थेरापि सेन्टाराव गोबां बोसोर सोलोंथाइ लाना फैनाय सासे मोजां थेरापिस्ट दं, जेराव बिथांमोना आयुर्वेदा थेरापिस्टजों मोजां फाहामथाय होयो। नोंथांमोना गाव एबा न'खराव बा गामियाव बेफोरबायदि जेंनाजों सोरबा भुगिना दङब्ला बिथांमोननि जानबुं नम्बराव आबुं A to Z खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मैदेर आरो मानसिनि गेजेराव सोमजिनाय थासारिया बिटिआरनि मोनसे मैखोम जेंना। मैदेरनि जेंनाखौ फोजोबनो बिटिआर सरकारा थांखि लाबाय। गोबां बोसोरनिफ्राय बिटिआरनि सा हाग्रा ओनसोलाव हाग्रानि मैदेरा गामियाव आदार नागिरनो फैना गोबां न' बां, आबाद फोथार सिलिंखार खालामनायजों लोगोसे मानसिखौबो खहा खालामनायखौ नुनो मोनबोगासिनो। बेबायदि समावनो बे जेंनानिफ्राय रैखा होनो बिटिसि सरकारा राहा लामा लादों। बिथांखि बायदियैनो दासिमाव गुबुन गुबुन थावनियाव इलेक्ट्रिक फेन्सिं होनाय हाबाफारिया सोलिगासिनो। थिग बेबायदिनो मैया बाथाबारि रेन्जनि खयरानि बेलटल आरो नया बस्ति ओनसोलाव गुबुन सलार इलेक्ट्रिक फेन्सिं हाबाखौ बेखेवनाय जायो। बे बेखेवनायाव बिटिआरनि एमसिएलए बिथांमोनाबो बाहागो लायो। उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि यगी आदित्यनाथआ फैगौ बोसोरनिफ्राय उत्तर प्रदेशआवबो मेडिकेल आरो इन्जिनियारिं फरायसालिफ्राव हिन्दी भाषायावबो सोलोंथाइ होनाय जासिगोन होननानै फोरमायदों। मिरु नखर मन्त्रि अमित शाहयाबो बे बाथ्राखौ सिगां समाव बुंनायखौ जों बयबो मिथिगौ। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ एमपि जागोन। प्रमद बर'आ 2022नि लकसभा बिसायख'थियाव एमपि नब कुमार सनियानि बेरेखायै बिजाथि गसंगोन। बे बाथ्राखौ बुंदों 5 नं क'क्राझार लकसभायाव खेबनै एमपि देरहासार जानाय बर' एमपि नब कुमार सनियाया। बाक्सानि मुसलपुराव एमपि नब कुमार सनियानि बिरप्रचार बिबुंथि। 2022 बोसोरनि लकसभा बिसायख'थियाव बिजाथि गसंगोन बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि बिजाथि जागोन प्रमद बर'आ। एमपि नब कुमार सनियानि हेंथायै गसंगोन प्रमद बर'आ। मुसलपुराव बे बिबुंथिखौ खालामदों क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सनिया बिथाङा।
खौसेथि बर' सुबुं आफादनि खौरांगिरि मेल। खौसेथि बर' सुबुं आफादा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरसालिया जथुम्माया 7-8-9 जानुवारियाव जानो गोनांमोन। नाथाय मैया खौसेथि बर' सुबुं आफादा सावरायलायनायनि गेजेरजों खौरांगिरि मेलनि गेजेरजों लानाय दारिफोरखौ सोलायना 6-7-8 जानुवारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरसालिमानि जथुम्माखौ खुंफुंनो थि खालामनाय जाबाय होननानै फोसावो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोजोनथाव खौरां, आसाम स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन फर क्लास 4नि फिथाइखौ दिनै फोसावगोन। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि जोहै बे गोनांथार खौरांखौ मिथिहोयो। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर। जय बर' हारिनि।